खुलुमका तेलाम सुगु नंगलगि तोगां टापस देबरमा ताखुकति बुखुकसं ताबुनि जराव बेलेखेनो वानामा सिंसा काइसा कक गंगाय चिनि दफारक त्रिपुरा हास्तेव चिनि साकनि सिनिमुनो रिलाइथानि बाक्साबा त्रिपुरासा बाक्साबा बरक दफा बाक्साबा जनजाति उपजाति ट्राइबेल संदुक बसं ते आबो सिमिया साकनि सिनिमुनो काहमके साइमने बगै चामुं नुमुं ते साकनि गरननो रोगै मकल चिकन कुंथाइ बारा चाखै जानाय गदक जानाय मुया जानाय हिनै साकनि सिनिमुनो रिलाइ दङ हाके ताखु बुकुक सं जों आमो बायदि सिनि जागनाय चिनि सयसो सिनिमुं आसुदे गोबांमा फाइदेके जों काइसा चिनि सिनामजा मांप्लिन बिसिनतै जों आबोनो काहामके सिराय सिरायके साइमान लायानो না ছোট বস্তু কলার না কোনো নিবেন বেশি কি বলবো হয়তো তো না তুমি চাইবে তো সবসময় আইয়ে তুমি আইয়ে পরবর্তীতে শুরু করা হয় চেঞ্জ করতে পারবা তুমি আরো মাল আছে সুটুক লাগলে আইয়ে হ্যাঁ ঠিক আছে ताखुकते बुहुकसं अमायकेनो जों गोबांमा फालनगो हाति हाबा बाजार ख्लाइतानि लामा हिमतानि मालखुंकाफुरु एबा खैबा अफिस स्कुल कलेज आदुरु थांफुरु जों बुइबाय अमायकेनो जों गोबांमा बुमु फारि रजागो केबाबाय जों ट्राइबेल जनजाति उपजाति पद्रे पद बुमु होनि साजागो एबा खैबा जों सागनि सिनिमुनो जों आबुमु रबाय सागनो सिनिमुरि काबु फेयाबा जों साइदामान ट्राइबेलनि मिनिं तामु नै जों साइदामान उपजाति साबुनो हिन साबुनो जनजाति हिन जों आबोनो गाहामके साइदामान केबो फाइदि जों तेबो जों मांप्लिनि बिसिनतै सिगाङै नायलायानो बाबु तिने आं टिफिल पुरो लामाव मारखेनो एक्सिडेंट नंजाकनो बुखा हाय बाबू वानसर तिप्रासा वानसा बाय तिप्रासा न फिर थैलायका थैलिया लेंसुका बाबु साम बाबु नखा तिने ऑफिस आव थालिया दे थांनाय दाबुं थांनाय बाबू नोंखाय रिरक पाइतो बुखा बाबू इ तो बुखा बाबु अंको गेंजी कासे पाइतो बुखा बाबू आंगो गेंजी कासे पाइतो बुखा आव बाबु तिने खे ताम रक कक तमार तंसा आंगो फुंगोना स्नाइजक लियाब्ला ताम कक तो मांगनानि अरबा एडिसि बुक रणकौशल चूड़ान्त प्रत्येक जनजाति मुर्जार बैठक इको अबरक्ता जनजाति बाबु जों की जनजाति आव बाबू जों तो जनजाति न ट्राइबल बुझिजा गथा इको बाबु तिने रि पाइमा जागा बो ट्राइबल नै हिनि रखजा सुखा इनके ताबो अरबो नुखा जनजाति गाबो जों की ट्राइबल ना जनजाति आव बाबू जों बा जनजाति न ते ट्राइबल ता इनके बाबु सुनो ट्राइबल बहिनो जनजाति बहिनो उपजाति बहिनो इनके चिने काइसा सयसिनि बुं पम बाबू नों तिनि तांगे आहेर सुंका चिनि आगे आं हासिउ जेनो फेमन आफरुन सिमिनो उपजाति ट्राइबल अबरग आइगे सिजगै फायोता इंजगै फायोता जे नगै फेमिनि सी फेमिनि साना थाके बाबू अबरग तासिनि सिन मुंबा काइसा दफाबा काइसा मुं बायसा सिनि जागो आसो गोबांमा बाय बाहायके सिनि जागनाय काइसा दफानि मुं आसो गोबांमा इहि बाबु आबा आंबो सिनाया
যে দফারক সাকনি সিনিমুনো সানা নাইয়া আ দফারক কমরি থাকো তে যে দফারক সাকনি সিনিমুনো সাইমানিয়া সাক সিনিমুনো বুই থানি রিয়া আ দফারক থানসা গैबाया আ দফারক কুচুগে কাছে বিয়া जोंहाबो लाइ बुमाबो गोबांमा नुगो फेयाबा ताबुंनि जरावो चिनि बुबागरा हानि बुसारनो तिफ्रासा हानि सावै दंखानखे जों तांगै साकनि सिनिमुनो उपजाति जनजाति ट्राइबेल आदिवासी मदरे पटबु मुंबाई सावै जों चिनि सिनो रिसिनाय 2017 नो खरकसा तिफ्रासा उबैदे ट्राइबेल कक थाइ इन्डियानि कन्स्टिट्युसन सितो जाकदं ने आरटीआई क्लाइने मानि फेयाबा आरटीआई बरकनि ककनो फिरक रिलिया बेलेखेनो वानामा सिजा आबो सिमिया तामोके इन्डिया कन्स्टिट्युसन आर्टिकल 15 से 16 नो जों साइमानो दफा हदा दे रुंसुरुंगो क्लाइजाक उसलुजाक लुकुरगनि बागै कुटानारब्लेन टेसनातनि बागै रिजार्वेशन खाजाका आबुन बिसिंको खबजार बुंखा एससी एसटी ओबीसी जों साइमानो एसटी इंके शेड्यूल कास्ट एसटी इंके शेड्यूल ट्राइब ते ओबीसी हिंगांकाय अदर बैकवर्ड क्लासेस फेयाबा एसटी ते शेड्यूल ट्राइब एबा के शेड्यूल ट्राइब हिंजामाय रनो शेड्यूल ट्राइब हियावै एसटी हियावै से परंना कायसा बुं फारि हिजाका ट्राइबेल हिनाय फेयाबा कायसा और कक सानान मुचुंगो शेड्यूल कास्ट रनो जों कैटल हिनिया कायसा कक गुबै हिंकाय ओबीसी रनो जों आउल हिनिया फेयाबा ट्राइबेल हिमानि कक थांके बेलेखेनो कक थाइ जाया कुनो दफानो फानो ट्राइबेल नि बुंबाय सिनिमुरि मानिया और राज्य विशेष कर যারা সংযোগ বসং উপজাতি বংশধর শ্রী শিক্ষা দীক্ষা করিবাই जों कुइसलाय उपलग स्कुल करी मा पढ़िया अशिक्षित এটা জাতি হিসেবে ইতিমধ্যে এই সম্পদ সৃষ্টি করতে আমরা দেব না বিশেষ করে উপজাতিতে চাকরি মোতাবেক त्रिपुरा में जनजातियों को पिछले लेफ्ट सरकार ने जो ट्राइबल सीपीएम के साथ है 19 एमएलए दिया है ये सीपीएम ट्राइबल के साथ नहीं है हर रोज जनजाति लोग हमारा पास आ रहा है हमारा जनजाति भाई बहन को जो हालत है आज त्रिपुरा में एक मास भी जों त्रिपुरानि मानो एक सप्ताह भी सिंह जों त्रिपुरानि मानो ओ त्रिपुरा हास्तेनि बररक कुंथाइ बररक आहा चिनो त्रिप्रासा आं माखलायबायखा बाक्साखायबा जनजाति बाक्साखायबा उपजाति मतां माखलायबायखा ट्राइबेल हिमानि कक थाइ तामो हिंगांके ट्राइबेल हिंके कायसा मिसनुमार आबो कायसा एन्थ्रोपोलॉजिकली रंग आबो कायसे एडजेक्टिव मुंसा मानिनो बिनि जामानि जाया हामिया गाहाम आबोनो बुजिरि मानिसे हासाकावो हायुंगो कुनो दफानो फानो ट्राइबेल नि बुंबाय सिनिमुरि मानिया ताकुकते बुकुसं ताबुकनि जराबाय 20 years नि सिकानि डिक्शनारि तुमुनो फिलेना हिंकै तामुनो खंकै ट्राइबेल हिमानि कक थाइया कायसा बरबर ट्राइबेल हिमानि कक थाइ कायसा पशुपालन बुजुबो हिंकांkai चिनि तिफ्रासा कक बा हिंका आबोनो मालमाता नि सिसि जाबो केबा जों मालमाता दे जों कुबु कुबुनो जों मालमाता दे जों कि अनसिभिलाइज बरक चिनि कुनो कालचार करे हिंके आबो बेलेखिनो वानामा सिसा आबोन बाकिनो ताकुकते बुकुक्स नॉर्थ ईस्ट इंडिया हानि कार्बी आलंगनि आसामनि खरकसा आईएएस रिटायर ऑफिसर ते सोशल वर्कर जे आंटी के थारने खरकसा नॉर्थ ईस्ट इंडिया हानि बुसारकनो ट्राइबेल ता हिनि हिनै बिजाब हेसिकिया ते हागना गय कायसा बो ककपिरखा 2012 सिमिन तिफ्रासा कल्चर टीम हिनै जों हायुं हागना गय जों हाय कसम तंनायनो मंगोलियान ते चिन हाव तंनायखाय तिफ्रासा हिन्दी हिनै बरबो ककपिरखा तिप्रासा लोग देबबर्मा हो गया है जमत्या हो गया है रियांग हो गया है नोआत्या हो गया है कलोई हो गया है रांगखोल हो गया है लेकिन तिप्रासा आज कोई नहीं जिस दिन तिप्रासा समाज पहले तिप्रासा हो जाएगा बाद में अपना देबबर्मा कलोई रांगखोल रियांग जमत्या काइपेंग बाद में होगा उस दिन तिप्रासा
समाज वापस आएगा। We are the Mongolian people of the Northeast. We are the indigenous people of Northeast. We are the people of Tripura who have lived in this land for years and years, for centuries and centuries. Who is the Twiprasa? Who is Tripura? What are we? हिंगे ताखुकते बुखुकसं गोबांमा लुकुरक गोबांमा रिंनाय सिनाय रक ताबुबो साकनि सिनिमुंनो जनजाति ट्राइबेल उपजाति हिनै सालाय दंखु ते आबो सिमिया गोबांमा अर्गानाइजेशन तामो स्टुडेन्ट तामो निनि वुमेन तामो अफिसार्स ब्रंनि अर्गानाइजेशन बुंगुरक ताबुबो उपजाति ट्राइबेल नि फारसा जोंकि आबो बाय ताबुक जों साइमान खांकाय ट्राइबेल माने ककथाय मुसुक ने हिनो ट्राइबेल माने ककथाय वाक तगनो सामानिसे गे जों आबो बाय चिनि सिनिमुं बायखि रेनाय ताबुक जों साइमान खांकाय जों चिनि सिनिमुंनो जों बुइनो मा सानाय जों किसिं जों ताबुक चिनि सिनिमुंनो मा सालायसिनाय बाबु ताबुला आं साइमाका Tamu saya mah babu. Tamu putih kok. चिनि सिनिमुं गायसानो आबोखाय जों Twiprasa Hai, Baba. Abo bahaya जों Twiprasa ini saya mah kan. बाबु बरकनि बुमुंबाय न हानि मुं रिंजागौ Twiprasani न Tripura अंगौ बाबु जों आगि न Twiprasa ताबो को Twiprasa जों Tripura हानि बुसा जों Twiprasa जों जनजाति बुया जों उपजाति बुया जों ट्राइबेल बुया जों Tripura हानि बुसा Twiprasa Babu, muito mangha. Agi ang saray pro. Nana tabra song. Twiprasa hini no ring layo. Tabu umma jorase. Sungno political thngairok. Jani sini mungriwoi mung phalayo. Babu, nung mo tabu khai. Awai klaidi. Je sianu ya bararok no. Nung ang no muti kaham khai mabujok nai. बाबु আমি তোমরা ট্রাইবেল কইতাম না ত্রিপুরা কমু हाके ताखुकते बुखुसं आबा हाकेनो जनजाति हिमाने ककथाय तामो हाके जन हके कायसा बरक न बुजगो जाति हिंगा कायसा दफा के कायसा बरक बकुन दिनो कायसा दफा ngै मानिया आबो बेलेखने जाया आमा हायनो उपजाति हिमाने ककथायबो उप हंका कायसा बेदे गुपरा जाति हे कायसा दफा कायसा बेदे गुपरा बो बुफां खासो एकमा हाय उपजाति हिमानेबो कायसा दफा खासुयाको दफा उंसियाको मानसि बुजगो आबा हाकेनो जों Twiprasa आसुक दफा कतंगै जों बाहायके बुइबाय दफा खासुयाको दफा उंसियाको हिजाबे दंनाय आबा हाकेनो तेबो जों नुगो Twipra हावो Twipra हास्तेवो
habang selayo habang phayo kaisa bungbai kaisa sinimo iklango abhaike podre pod bumung chuno rikha haidike takuk te bhusok tabungni simin jeng abahai bumungbai te pharjakliya boi jekono political motha chuno bung phano jeng abono maka sulai sinai tei buibe bung pharjakang kai jeng abono phirong mari lai sinai abon nong thani joton thani koimu